निउ इयारनि लोगोफोरनो निउ इयाराव बेखौ सिखारसिगोन वाह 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 आरो मासो फैगासिनो दङ नै लोगोफोर मासो नै वाह वाह गोमोनथारलै बेहा वाह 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 निउ इयारनि लोगोफोरनो निउ इयारनि वाह मानैखा नै ओरैबायदि लोगोखा बिसोरो ज' बेरायो आरोना वाह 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 आरो मासो दंबावो लाइन थाबायलायबावोसो वाह बैहा मासेया देरसिन वाह नै लोगोफोर नै बियो मासेबावनो माथामखा सोरनि अमा जागोनथाय बियो निउ इयारनि जागोन बे निउ इयारनि वाह नायदो नै लोगोफोर ओरैबायदि बेरायखायो बिसोरो जि मोजां भिडिअ लाजाबायलै वाह हारसानि जाखोना बर'नि जाखोथाय अमाया दुस गिबावालै ओरैबायदि दुस वाह मासेया जेराव थाङो बेयावनो ज' थाङो जाहैबाय बिसोरो दुस गिबावालै वाह डरता नहीं दुस बर'निसो जागोन खोमालै अफ्रि दंलायो हनै माथायाव